Guys, खुलुमबाय कामेश्वर बर' चेलेन्ज जानानै फिन खेबसेबाव बयखौबो गोसो गोरबोजों बरायग्रोनाय जाबाय। दायो आङो 16 नभेम्बर हाबाफारि दं जोंनाव बगीजुलि आनसलिकनि एबा बगीजुलि गिदिर बर' थुनलाइ आफादनि बेयाव थांनो ओंखारदों रायजोफोर नायबाय था एसे देखायनोसै जोंनि बर' माहारिनि आफाद एसे जों फिरफिला बिहरनाय जासिगोन एसे फिसा हाबाफारि लानाय जादों सानसेयारि हाबाफारि स' रायजोफोर नायबाय था। Hi guys, जोंना बगीजुलि गिदिर बर' थुनलाइ आफादनि दा फ्लेग हस्टिं खालामनो नागिरदों। रायजोफ्रा फैगासिनो दं। नै बगीजुलि बर' थुनलाइ भबना बेनो जों बायलाय जिलाय जाना दं। खाम्फाया बगीजुलि गिदिर बर' थुनलाइ आफाद दै रायजोफोर। स' गाइस मोनालायबाय न'आव सफैबाय दायो गोबां लेट जाबाय प्रग्राम सालायनायाव आरो मोजां दिन्थिनो हायासै आं प्रग्राम सालायनायाव। स' रायजोफोर बेखौनो दिन्थिबाय जोंनि बर' माहारिनि 16 नभेम्बर एसे हाबाफारि। स' लास्टआव बेनो जायफ्रा आंनि ब्लगखौ जोबजासे नायबाय बिथांखौ रोजा रोजा साबायखर थाबाय आरो जायफोरा गोदान फैदों प्लिज अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो जाहाथे जों आरो बेनिफ्राय साबसिन ब्लग बानायनो जाहाथे थुलुंगा मोनो। स' दिनैनि ब्लगा बेयावनो फोजोबनाय जाबाय। स' बाय बाय, सि इउ नेक्स्ट ब्लग रायजोफोर।